28थि अल इन्डिया बड'फा इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट बियो दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनैनिफ्राय जागायनानै जोंनि फाइनाल फुटबल बादायलायनाया नभेम्बर दाननि 5 अक्ट'आव जागोन आरो देग्लाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों जथाय बे गल्ड कापखौ खुंनो थाखाय देग्लायनिफ्राय थि खालामनाय जादों। मानोना जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो थांखि लादों जिहेतु बे गल्ड कापआ इउएन ब्रह्म बिथांनि मुङाव बे गल्ड कापखौ होनाय जायो। दा बे बड'फानि जि आदर्श निति आदर्शखौ जोङो अरायसम गोथां महरै फोथांना लांबाय थानो थाखाय बे फुटबल बादायलायनायनि गेजेरजोंबो बेखौ जोङो साननाय जादों। सोरखारनिफ्राय माबायदि अनसुंथाइ? बेबायदि बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे बे गेमाव मोनसे बेबायदि फान्ड मोनसे हरनाय जायो आरो बे जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो वेल विजार्सफोरनिफ्राय जोङो बे मददथिखौ जोङो लानाय जादों आरो बेजोंनो बे बादायलायनाय फुटबल बादायलायनायखौ जोङो खुंनो थाखाय साखाफारा जादों। आरो बेवहाय जोंहा 10टा टीमखौ जोङो इनभाइट होदों एबाराव लेंहरदों। दा बेयो जाहा लुकास सकार एफसि केरेलानिफ्राय दङ आरो बेनि उनाव एसिबि गुवाहाटी, इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिरां आरो बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय दोङो बारहुंखा क्लाब आरो डिमाकुसि अर्गेन क्लाब। नोंथांमोना नुगासिनो दं दा गेलेगासिनो दङ हरिसिंगा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएशन। बेनिफ्राय जोंहा लिगनिफ्राय जों 4 टीम लादों आरो बेनो जाबाय हरिसिंगाथ' गेलेगासिनो दङ, बेजों लोगोसे कबिरालि आदिबासि युथ क्लाब आरो बेनिफ्राय निउ मडेल स्पर्ट्स क्लाब आरो बेनिफ्राय दैमालु क्लाब सस्त्रपारा बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। आरो आसाम फुटबला जोंनि बे टुर्नामेन्टखौ पारमिसन होदों। अकल आसाम फुटबल नङा, थ्रु आसाम फुटबल जोङो अल इन्डिया फुटबल फेडारेसननिफ्राय अलरेडि पारमिसन मोनबाय आरो बिसोरनि बेबायदि पारमिसनावनो जों दिनै बे 28थि बड'फा इउएन ब्रह्म गल्ड कापखौ जों खुंफुंगासिनो दङ।